खुलुमबाय एक्टरसो मानसिखौ मिनियोना मोजाक भिडिअ बानायनानै कमेडि भिडिअ बानायनानै फेसबुकनि गेजेरजों कनजुसनो हा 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 साफ्रोमबो मानसिनि जिउआव सानसे नङा सानसे खैफोद फैयो बेनिखायनो मानसिखौ मालाबाबो मिनिना मानसिखौ मिनिनानै नोंसोरो दाखालैबावनि गेजेराव मा सोरजों मा खालामजाखो आं बे भिडिअनि गेजेरजों डाइरेक्ट बाथ्रा बुंगोन बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ भिडिअखौ मोजाङै खोनासं बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दा जोंनिया बर' हारिनि माखासे फेसबुक सालायगिरि माबायदि दावराव जादों नाथाय ओरैबायदि दुखुनांथाव आरो जोंनिया लाजिनांथाव जोंनि आसामाव दिनै माबायदि हालोद जादों दै लोमनानै नायनोनो हायाखै भिडिअफोरखौ मेगनाव रथ' मोदै फैयो नायब्लानो नाथाय जोंनिया मा सोरबा एक्टरनो एलबाम बानायलायनाय गथ' गथाय हिनजाव दोङो आरो सोरबा हिनजावनि थाखाय भिडिअ बानायनानै गाबदो आं नोंखौ मोजां मोनोमोन आं नोंखौ गोसो थोयोमोन आं नोंखौ लानो हानाय नंला नाथाय साखाथियावनो आसामाव रेकर्ड जादों दिनै बे मोनसे जिकेआव कुइसन फैगोन बे फैनो गोनां समाव आसामाव रेकर्ड बेखौ मा नाम दोनदों बे दैबानाखौ दिनै बाहेरनि मानसिया हेल्प खालामफैदों नाथाय जोंनिया खुगायाव दादागिरिबाव 2-1.5 करोड़ फैसा दोङो गोसोबा सिंगापुर दुबाइ थांना थाहैनो हायो नाथाय दुनिया गाबदों दिनै दै लोमजानाय न'खरखौ नाय सानबा न' गंसेयाव दै हाबना थायोब्ला नोंनि न'खरनि बुस्थुआ मा जागोन नोंनि फ्रिजफोरा मा जागोन बरबा सोरबा न'खराथ' जिन्दगि उथिनो हाला बेसेबांबा दुखु मानसिनि जिउआल' बासायदो जेबो गैया दुगैनाय बाहेराव थांनाय माबायदि उन्दुदो बेसेबांबा गाबदो दुनियानि मानसिया गाबदो दुनियानि मानसिया फैसा कालेक्सन खालामनानै डनेट होदो नाथाय जोंनिया सानैसो मानसिया हिनजावनि फाग्ला हिनजावनिसो सानफ्रोमबो भिडिअ बानायगासिनो दोङो बे बानायलाय आरो इमान टाका दोङो करोड़ दोङो एलबाम बानायनानै फैसा गारनो हादो ओरैनो लाब गैया मा गैया थांना बेवहाय 5 लाख गारना है डनेट भिडिअ खालामै मानसिफोरा मोजां मोनगोन मानसिफोरा सापर्ट खालामगोन दिनै पान्जाबिफोरा आसामाव फैना मानो हेफाजाब होयो मिथिगौ मायबा थांनाय बोसोराव पान्जाबाव बेसेबांबा गिदिर दै जादोंमोन थेवब्लाबो पान्जाबा गोरिब जायाखै मानो आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौबो खोन्थागासिनो दङ हिनजावनिसो फाग्ला आं गोसो थोनाय आं मोजां मोननाय थांनाय समाव एलबाम बानाय मोनसे मोजांनो भिडिअ बानायदों फेसबुकआव जों नायग्रा जों नुग्रायाथ' बेबुखुब नङा नोंनि एक्सआ माबायदिमोन आंनि एक्सआ कनजुसथारमोन हा होनना मिनिदो आरो सोरनिबा एक्सआ ABCDEF बो थानो हायो 10 जनबो थानो हायो 7 बाबो थानो हायो सोरखौबा सासेखौ बुंदोबो जानो हायो मोजागावनो नोंसोरो जायखिजाया नाथाय नोंसोरो मानसिखौ मिनिदोथ' नाथाय मिनिखांनायनि उनाव नोंसोरो गावसोरनियाव मा फाला गोलैदो नोंसोर गावसोरखौ नायना नोंनि एक्सआ माबायदिमोन होनना सोंना मिनिदोंमोन दिनै नोंनियाव मा फाला गोलैदो दाखालिबावै आब' सिम्पोलमोनजों सोबा जादो चिरांथिं हिनजावफोरदो मायबा भिडिअ बानायना लानानै आरो दा मा जादो दा आरो हिनजावनि गाबदो एक्टर नङा अब्ला दा गाबदो हिनजावनि आरोबाव बेनिफ्राय जाय मिनिग्रा कनजुस होननानै मा जानाय बबावबा मायबा बिजनेस खालामनो थांदों बिजनेस खालामनो थांनानै बै जायगानि मानसिफोरदो दावराव दावसि नांलाय खमलाय ससियेल मिडियायाव बै जायगानि मानसिफोराबो फैना बुंफैदो जोंखौ मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदो होननानै अब्ला मिनिदोंमोन ना मानसिखौ मिनिदोंमोन ना नोंसोरो जायखिजाया नोंसोर नाम लायाखै नोंगो नाथाय मिनिदोथ' मानसिनि जिबनाव सानसे नङा सानसे खैफोद फैयो रावनियावबो खैफोद फैयालासिनो थाया सानफ्रोमबो दिना समान थाया दिनै नङा गाबोन नङा मायबा मोनसे जानो नागिरगोन बेनिखायनो मानसिखौ मिनिया नों मिनिदो माने नोङो गुबुनजों बुंजाफिननाय आरो मिनिजाफिननाय आरो बेखौ मेगन सिगाङावनो नुबाय आरो दा नै आं दिनै बुंफिननो मोनबाय आं दिनै
बुंफिननो मोनदो। दिनै पान्जाबिफोरखौ नाय मानो हेफाजाब होयो। थांनाय बोसोराव पान्जाबाव ओरैबायदि दैबाना जादों, लोमजोबलांदों, थांजोबदों मोसौ बोरमा। थेवब्लाबो पान्जाबा गोरिब जाया। पान्जाबनि मानसिफोरा ओरैबायदि हेफाजाब होयो, ओरैबायदि मदद होयो, मानसिखौ बोखांफिनो। बिसोर ओरैबायदि धोनि। दिनै पान्जाबनिफ्राय जोंनि आसामाव थांदो, सानना नाय हेफाजाब होनो। पान्जाबि मानसिफोरा ओरैबायदि दङ जिबनाव, आं जिबनाव नुफेराखै। करोड़ करोड़ ताकानि कार लानाय, दामि दामि ड्रेस गाननाय, बैफोरबायदि मानसिया गुरुद्वार मन्दिराव थांनानै 2 घन्टानि थाखाय ओंखाम राननो हायो, ओंखाम संनो हायो सानफ्रोमबो। 1 घन्टानि थाखाय सोरनिबा थोरसि सुनो हायो। जों बेफोरबायदि मावफेरनो हादो। दिनै बिसोरो मानसिखौ सेवा खालामनायखायनो धोनि आं सानो। दिनै बिसोरो सोरनिबा गोरिब मानसिनि ओंखाम जानाय थोरसिखौ सुनो हायो, सोरनिबा ओंखाम जानाय खालायखौ गारना होयो, मन्दिराव थांनानै ओंखाम संनो हायो, दसे सम बरनना होयो। गिदिर गिदिर करोड़ ताकानि गारि लानाय। नोंसोरथ' आरो करोड़ ताकानि गारि लाबोनो हायोब्ला हायावनो थाबायनाय नङा खोमा, हायावनो थाबायनाय नङा खोमा देखायनाया। नाथाय पान्जाबि मानसिफोरखौ नाय नोंसोरो माबायदि हेफाजाब होदो। नाथाय आंनियाव करोड़ ताका दोङो होननासो दादागिरि मारिदो, हिनजावनि थाखाय गाबनानै। आरो 5 लाख 2 लाख 3 लाख थांनानै डनेट होयोना, मायबा मायबि बायनो हायो, सेन्डाल गस्ला ट्राकसे मोनगोन 5 लाखआव गस्ला लाना थाङोब्ला फेन्सि बाजारनिफ्राय। बेफोरखौ मावोना। आरे आसामनि थाखाय दुनियानि मानसिया गाबदो। जातिजों खोथा गैया। गाबोन जोंनियाव जायोब्ला, गाबोन भुटाननिफ्राय दै फैनानै जोंनि बर'नियाव जायोब्ला, लोमजोबलाङोब्ला जोंनि बाक्साया, चिराङा, सोर मदद खालामगोन, सोर हेफाजाब होगोन? बै समावबो जों हिनजावनि गाबनोसै भिडिअ बानाय गथ' गथाय दोङोमोन, हिनजाव दोङोमोन। गावखौ नायग्रो, गुबुनखौ मिनिनायनि आगोलाव नोंसोरखौ नाय, गावखौनो नाय। आं मा खालामदो, आं सोरजों दोङो बेखौ नायब्रा। गुबुनखौ मिनिनाय लोगो लोगो आंनि बयफ्रेन्डआ सोरो बेखौबो नाय। आं सोरजों थायो, आंनि हिनजावआ सोरो, आं सोरजों मा, बेखौबो गावखौ नायग्रो। मोजाङावनो नोंसोरो भिडिअ बानायो आरो हेगारो। बेनिफ्राय गुबुन मानसिफोरा मोननानै गुबुनखौ माने इनसाल्ट खालामसिगोन। माने गुबुनखौ मिनि जाहोनाय, नोंसोर मोजाङाव भिडिअ बानायनानै हेगारनोसै। एक्टरा इदि जाया। एलबाम बानायनानै फैसा गारदो, एक्टर जानो गोसो, एक्टर जादों। एक्ट्रेसफोराबो मा फैसा मोनदों नालाय गादो, नंगौना नङा? एक्टर जानो गोसो। दिनैनि सिचुवेसनाव बेफोरबायदि भिडिअआनो फैजाया। जा सिचुवेसन जादों जोंनि आसामाव, बेफोरबायदि हौवा हिनजाव गोसो थोलायनायनि गाबनानै भिडिअखौनो हगारथाव जाया। बे समावबो माने जोंनिया फेसबुकआनो नायजाया। सोरबा एक्ट्रेस दाख्लैयो एलबाम मिलियन्स भिउ थांनाय दोङो। हौवा बोराइजो थायोमोननो दां जादो दोखो दोखो थांना एक्ट्रेस। बेफोरो हिनजाव गोदोरा थांना दोखो दोखो दामनानै भिडिअ हेगारना होदो। आं भिडिअ लाबोआखै, भिडिअ आंनाव मोनफैजोबदो। नाथाय सिचुवेसनखौ नाय, आसामनि, जोंनि जायगानिखौ। गाबोन जोंनि बर' जायगायाव जायोब्ला मा खालामगोन, सोर हेफाजाब होगोन जोंखौ? जोंनि आसामनि मानसियानो, बे पान्जाबिफोराबो थांनो हाहैगोन जोंखौ। जोंनिया मोजाङाव माने एकदमबारे गुबुनखौ मिनिनाय, मिनिग्राफोराथ' मोनफिनगासिनो दं, आं नुगासिनो दं। आं गोबां बाथ्रा बुंनो गोसोमोन, नाथाय आसामनि बागै सानोब्ला दुखु मोनो। मेगनाव मोदै गयो, र' जेबो खालामनो हायाखै जोंफोरो। जेबो खालामनो हायाखै, थांनो बायाखै, नुजाहैनो बायाखै। जातिजों खोथा गैया, जेरावबो जानो हागौ। नोंथांमोना मा सानो? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।